एक्चुअली लोगोफोर YBY आ एसे प्रब्लेम देखायबाय थाग्रा जामारबाय नामा? वेब पेज नट एभेलेबल। खनसे ट्राइ खालामबावनि। वाव, माथो गेवा। वेब पेज नट एभेलेबल। दा वेब पेज एड मा बुस्थु बेफोरो? एरर ना? गेवा। नायदो नै YBY आ गेवा। खुलिनो सेस्था खालामगासिनो दं आं। गेवाखै। दोरोदसिगोन नामा YBY आ? ना मानसिफ्रा जइन खालामबाय थानायनि थाखायसो गोबां फलोवार्स जानायखाय बेबायदि सार्भारफ्रा क्रेश जाग्रा जाबाय नामा? गिनाय मोनलायलाङो अन रिक्स ना? बिराद डेन्जार बुस्थु। वाव, बेनो बे सेम प्रब्लेम। लोगोफोर, बियो माने सार्भारनि थाखायनो जादों दे, आरो बेखौ आपडेट होनांगोन। नोंथांमोना ग्रुपआव मोनखागोन बेखौ। बेबायदिनो आपडेट खालामनानै लायोब्ला YBY आ गेवगोन आरोना। थ' बियो बिराद सार्भारनि मोनसे इसु। बियो गेवगोन। बेखौ ग्रुपआव थांनानैसो आपडेट होनानै लानांगोन आरोना। फाइनालि माने गेवबाय लोगोफोर नै। दा बेवहाय चेनेलाव थांनानै मार्केटाव थांनानै ट्रेडिं लागायबानो जाबाय आरोना। नै टेनसन गैला, गेवबाय। बेयो माने सार्भारनि प्रब्लेम जादोंमोन, आपडेट खालामबाय। आपडेट खालामनायनि उनावहाय माने बियो गेवबाय आरोना। बर्थमान जेबो प्रब्लेमा गैथ'वा। उनाव मा जायो बेखौ मिथियाना। थ' बेबायदिनो प्रब्लेम्सफोर फैयोब्ला लानानै फैगोन आरोना भिडिअ'। थ' बेखिनियानोमोन। टेनसन गैला, दा 8:30 ट्रेडिं खालामबानो जाबाय। ग्रुपआव नाम्बारखौ मोनखागोन। बेखिनियानोसै।